खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुनि मासि लानानै सामलायनायाव मैया दुलाराय बर' फरायसा आफादजों गुवाहाटीआव मोनसे सोलोंथाइ बिथिंखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव गुबै आयदाफोरा फारियै बिथांमोना बुंथिनानै होनाय बायदिब्ला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, डक्टर रनज पेगु बिथांमोनहा गुबुन गुबुन समाव बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय खोथा होबोनाय बाथ्राफोरखौ लानानैनो गोसोखांथि महरै बेफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों गुवारै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव गुबैयै बर' बिजोंनि गासिबो जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांजानो थाखायनो बे सावरायलायनायखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बिटिआरनि सोलोंथाइ बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै मिरुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, लोगो आफादगिरि खोरोमदावआरि, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारि, नेहाथारि आनन्द दैमारि, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारि आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिजों लोगोसे गोबांथार दैदेनगिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लानानै मोजाङै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोनदों। आसामखौ माब्लाबाबो मुसलमान सुबुंफोरनो हगारनानै होनाय जानाय नङा। नोंथांमोना जुदि बे बाथ्राखौ सानदोंब्ला थारैनो नोंथांमोननि गोरोन्थि। माब्लाबाबो आं थासान्दियाव आसामखौ मुसलमान सुबुंफोरनि आखायाव हगारनानै होनाय जानाय नङा। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जों बयबो मिथिगौ मैया मोनसे आयेन आफादनि जथुम्मा जादोंमोन। जाय जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बेरेखा दोलोफोरनि गेजेराव मोनसे दान्थे बिदान्थे जालायनायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। बे समावनो माखासे बेरेखा दोलोनि मिया सुबुंफोरा गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिदोंमोन, जेराव बिथांमोनहा सारा आसामावनो दखल खालामनायनि बाथ्रा बुंथिदोंमोन होननानै जों बयबो मिथिदों। जायखौ फिननाय होनानैनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ माब्लाबाबो मुसलमानफोरनि आखायाव हगारनानै होनाय जानाय नङा। नोंथांमोना जि खालामो खालाम होननानै आयेन आफादनि गेजेरावनो बिथांमोना होख्रावलायनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय माखासे सान सिगां आसामाव मोनसे अपारेशन सोलिबाय थादों, जेराव आयेन बेरेखायै हाथियार दोनखोमानायफोरखौ सम सम बेबायदिनो हमबोबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिदोंमोन। बेबायदिनो थांनाय जुलाइ 23, 2024 अक्ट'खालिबो माखासे गोबांथार हाथियारफोरखौ मोननो हादोंमोन। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय कसुगावनि सुदेमपुर हाग्रायाव माखासेमानि आयेन बेरेखायै दोनखोमानाय हाथियारफोरखौ बोखांनो हायो होनना आसाम पुलिसनि डिजिपि बिथाङा गावनि समाजारि बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि बानजायनायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदिनो हाग्रायाव दोनखोमानानै दोननाय माखासे आयेन बेरेखा हाथियारफोरखौ सम सम हमबोबाय थादों आरो बेयो मोनसे हाथियार बोखांनाय अपारेशनबो सोलिबाय थादोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय कसुगाव पुलिस स्टेशननि सुदेमपुर होननाय मोनसे हाग्राबारिनि साखाथियावनो माखासे आखाइजों बानायनाय आरो गोदान मुगानि सिलाइफोरखौ गासै मोन 8 सिलाइ बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। देग्लाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया आरो गेजेराव माखासे दानफोरल' दंसै। जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराबो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामदों। बेनि अनगायैबो
गुबुन गुबुन सोद्रोमा आरो दोलोफोराबो दायो राजखान्थि गावबागावनि दोलोफोरखौ नागारनानै गुबुन दोलो नागिरनानै जयनिं हाबाफारि खालामबाय थानायखौबो सम सम जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुबोनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो आथिखालावबो UPPL राजखान्थि दोलो अदेबानि बिटिआर सरकारखौ सामलायबाय थानाय UPPL राजखान्थि दोलोआव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय जयनिं जाफैनायखौबो जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों सम सम नुबोबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव उदालगुरि जिल्लानि सिङावनो थानाय भेरगावआव गासै 800निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाहैदों अदेबानि आखाइ हमफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव BTCनिनो सासे MCLA माधव सेट्रि बिथाङा गावसिनि राजखान्थि दोलोआव बोजबनानै लायो आरो बिथांमोनखौ UPPL राजखान्थि दोलोखौ राफोद खालामनायाव मैखोम हेफाजाब होगोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होबावदों। आसामाव आइजोफोरखौ सनमान होनो रोङै, आइजोफोरखौ अनागार खालामग्रा, आइजोफोरखौ जेब्लाबो जिनाहारि खालामग्रा आरो आइजोफोरनि सायाव जेब्लाबो गाज्रि फाव खालामग्रा, बे फाव खालामग्राफोरा गुबैयै मोनसे हारिनिनो, बेयाव गासै 90% मोनसे सुबुं हारिनिनो आरो बे सुबुं हारिनिनो बिदाया जादों अखिल गगৈ। नंगौ, बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिनानै होदों आसामनि सासे मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव पीयूष हाजरिका अदेबानि आसाम सरकार आरो माखासे मुस्लिमफोरनि गेजेराव बेबायदिनो गावजों गाव माखासे दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ जों बयबो आयेन आफादनि गेजेरजोंनो नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो मोनसे आयेन आफादनि जथुम्मा जोबखांनायनि उनावनो पीयूष हाजरिका बिथाङा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिदों। जेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आसामाव दायो आइजोफोरखौ सनमान होनो रोङै, आइजोफोरखौ अनागार खालामग्रा, आइजोफोरखौ जेब्लाबो जिनाहारि खालामग्रा बायदि बायदि आइजोफोरखौ सनमान होनो रोङै सुबुंफोरा आसामाव 90% मोनसे हारिनि आरो बे मोनसे हारिनि सासे बिदा गेदेरानो जाहैबाय अखिल गगৈ। नंगौ, थारैनो अखिल गगैयानो गुबुन गुबुन समाव आइजोफोरनि मोनथायखौ लानानै बाथ्रा बुङोब्ला आइजोफोरखौ जिनाहारि खालामनायनि सोमोन्दै गाज्रि बाथ्रा बुंनायफोरखौ सरकारा माखासे दबथायनो नागिरोब्ला बेयाव हेंथा होग्राया जाहैदों अखिल गगै। बेफोरबायदि गोख्रों गोख्रों बाथ्रा बुंथिलायबाय थानायखौ जों बयबो समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जायनि थाखाय दायो अखिल गगैखौ आसामनि सरकार अदेबानि पीयूष हाजरिका सासे मन्थ्रियाबो अखिल गगैनि सायाव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मैया गोख्रोङै नुनो मोनबाय थानाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव मैया माखासे लेखा गोरों आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरनि माखासे सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोनहा जयनिं जादों होनना मिथिनो मोनदों। जों बयबो नुबोबाय थादोंमोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दायो गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो माहारियारि आफाद नङै आफादफोरनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा सम सम बिथांजों आखाइ हमफाबाय थानायखौ जों बयबो नुबोबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव माखासे मानि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बिथांजों आखाइ हमफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि समाजारि बिजोंनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो गावजों सुबुंफोरा गुबैयै मिथिनो मोननाय बायदिब्ला रबिअ आली वार्किं प्रेसिडेन्ट तामुलपुर डिस्ट्रिक्ट नेमसु, हिरक ज्योति नाथ फर्मार जेनेरेल सेक्रेटारि गरेस्वर आनसलिक आसु आरो एक्स भाइस प्रेसिडेन्ट गरेस्वर कलेज स्टुडेन्ट इउनियन, आइनुल आली भाइस प्रेसिडेन्ट गरेस्वर आनसलिक नेमसु, मनमुर आली जेनेरेल सेक्रेटारि गरेस्वर आनसलिक छात्र मुक्ति संग्राम समिति आरो थाइबुर मुबारक होननानै सिनायथिनाय जादों। आरो बिसोर गासैबो जयनिं जागोदान सुबुंफोरखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो बरायनानै लायो होनना मिथिनो मोननाय जादों।